खुलुमबाय बड'लेण्ड टेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। नोंथांमोननि थाखाय गोनांथार रादाब लानानै फैदों। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलां। गिबि रादाबाव दङ मिरु बंशनि सोलोंथाइ नेहाथारि प्रेम ईश्वरीया बे बुहुमाव गैलिया। चिरां जिल्ला भारत भुटान सिमना ओनसोल आनन्द बिथिनिनि थागिबि मिरु बंशनि सोलोंथाइ नेहाथारि प्रेम ईश्वरीया मैया सानजौफुनि 11 रिंगासो समाव बे बुहुमखौ नागारनानै अरायनि थाखाय जोबथाहांबोयो। जाथायनि सोमोन्दै मिथिनो मोननाय बादिब्ला प्रेम ईश्वरीया लामाजों थांबाय थानाय समाव दंफाङाव बाथुमना थानाय बेरेमा बासाखौ दाउ सोबनायनि उनाव बेरेफोरा प्रेम ईश्वरीखौ जुफबना जखम खालामो। जखम जानांनाय प्रेम ईश्वरीया देहा फाहामथाय लाबाय थानाय समावनो मैया अबथिरायै रुंसारि जालाङो। बिथांनि रुंसारि जानायाव बंशनि आफादगिरि बनजित मन्जिल बसुमतारीजों लोगोसे फरायसा आफादनि गासै मावथिफोरा गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। गावनि गाननायनि थाखाय ट्रल खालामजानाय एबा बयजोंबो मिथिसार जानाय उर्फी जावेदआ दिनै फुङाव मुम्बाइ पुलिसजों हमजायो। दिनै फुङाव गंसे रेस्टुरेन्टआव उर्फी जावेदआ कफि लोंनो फैनायावनो मुम्बाइ पुलिसआ पुलिस कास्टडियाव लाङो उर्फी जावेदखौ। मिथिनो मोननाय बादिब्ला पाब्लिक जायगायाव गुसुं ड्रेस गाननायनि थाखाय पुलिसआ उर्फी जावेदखौ खायो। बर' हारिनि थाखाय जोबोर गोग्गाथाव खौरां। गोबां बर' फिसाफोरा APSC मेन्स उथ्रिसार जानो हादों। बर' हारिनिफ्राय देग्लाय सा 133 फरायसाफोरा APSC मेन्स आनजादाव उथ्रिसार जानो हानाया जों बर' हारिनि थाखाय गोग्गाथाव। BPF हान्जायाव असमिया एबा आसामिस सेल दंमोन होनना शरद पाठकआ गावखौनो मिरु BPF आसामिस सेलनि गाहाय नेहाथारि बुंना लानानै बे बिबाननिफ्राय रिजाइन होबाय होनना खौरां मेल खुंनानै BPF हान्जाखौ नंखायै बानसावनायनि हेंथायै सालबारि जिल्ला BPF हान्जाया बासबारि पुलिस आउटपस्टआव शरद पाठकनि हेंथायै गसर थिसनबाय होनना कास्टम बसुमतारी बिथाङा मिथिहोयो। लोगोसे दिनैसिम BPFआव आसामिस सेल दानाय जायाखै होननाबो फोरमायथियो कास्टम बसुमतारी बिथाङा। दिनै क'क्राझाराव BTRनि गाहाय प्रमद बर'नि बिबुंथि खौरांगिरिनि सोंथियाव प्रमद बर' बिथाङा बुङोदि हाग्रामा महिलारिया बहा थांदों आं जेबो मिथिया। बिथांनि मोजां खबर दंब्ला आंनो खिन्था। आंबो मिथिनो लुबैदों। आंबो बेफोरबायदि खबरखौ मिथियोब्ला मोजां मोनो। नोंथांमोननाव हाग्रामा महिलारि बिथाङा बहा थांमारदों? सोरखौ लोगो हमदों? गुबै खबरा मा दं? नोंथांमोनाबो आंनो खबर हो। अब्लासो आंहाबो थिरांथा लानायाव मोजां जायो होनना प्रमद बर' बिथाङा बुंथियो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।